बाथौ धोरोमारि मानगोनां सिबिनां नोंथांमोन आरो लोगोसे दिनैनि मेलाव बांद्राय हरजानाय जोंनि थि बुंथिगिरि पद्मश्री प्रफेसर लेखानि मुगा धोरोम आरो बेनि ओंथि ओंखायनो जोबोद समायना जादों मानगोनां सौराम बसुमतारी बिथांनि लिरदों ओंखायनो आङो बिथांनिसिम साबायखर थाबाय आरो नैबे लेखाखौ बेखेवना होनाय जाबाय होननानै आङो फोसावनाय जाबाय लेखाखौबो बेखेवबाय होननानै आङो फोसावनाय जाबाय। सारबा बिसम्बि दुलाराय बाथौ गौथुमनि नैबे 33थि गायसन सान आरो बोसोर जथुम्माजों लोब्बा लाखिनानै बे लेखाखौ निश्चय दिहुननाय जादों। ओंखायनो बे सारबा बिसम्बिखौबो बेखेवबाय होननानै आङो फोसावनाय जाबाय। आफायाबो आरनिफ्राय आफानिफ्राय आरो आबौ जायगा आबौ बे आबौआबो बे एखे खोथाखौनो होनबाय आबौनिफ्राय आयं आयंआबो बे एखे खोथाखौनो होनबाय आरो आयंनिख्रुइ बै एकदम आयं जानायसिम जुदि बुंबायब्ला जोंनि बे धोरोमा दानिल' नङा मोजां बायदि हल लाखिनो हायो जेरैबायदि आरनि चौधुरी नलबारिनि बिथाङा जोंनि आसामनि मिउजियामनि बिथाङा डाइरेक्टरमोन मोनसे समाव बिथाङा गांसे लेखा लिरनानै गालांदों साम एस्पेक्ट्स अफ द हिस्ट्री एंड कालचार अफ आसाम होनना बुंनाय some aspect of the history and culture of Assam written by R.D. Chaudhary बिथाङा डाइरेक्टरमोन बे मिउजियामनिनो। दा जोबोर मोजां मोनदों आङो दुलाराय बाथौ गौथुमा 33 बे जिथु बोसोर जथुम्मा बेयाव लेंहरनानै बे सावरायमेलाव बाहागो लानो होबाय ओंखायनो बिथांमोनखौ आङो धन्यबाद जासिबाय। ओमफ्राय बे 33 बोसोराव आफादा जिखिनि खामानि मावदों जोबोर मोजां जादों आरो आवगायबावनांगौ जेरै बे जोंनि आंगोनि माने जा धोरोम बर' हारि हिसाबैनो बेयो गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय जोंनि मोनसे धोरोम आरो बे धोरोमनि गेजेरजोंनो जोङो जोंनि समाजखान्थिखौ दाबोनानै जोङो समाजखौ सालायबोदों बे जोबोद माने बाख्नायथाव आरो बिनि गेजेरजों जोङो सान्थि मोननो हायो। बिनि गेजेरजों जोङो जों गावबो डिसिप्लिनै माने थांनायनि जिथु राहा बे राहाफोरखौ मोननो हायो बिनि गेजेरजों ओमफ्राय जोंनि फैबाय थानाय उननि जेनेरेसनखौ जोङो मोजां लामाजों माने आवगायलांनो सान्थिनि लामाजों आवगायलांनो बे धोरोमावबो अनेक बिथोन होनाय दं ओंखायनो बे बिथोनफोरखौ मानिलांनो हायोब्ला जों गावनि जिबनावबो सान्थि मोनगोन आरो लोगोसे जोङो समाजखौबो सान्थि भाबै लांनो हागोन बे दंखायो। दायो सरकार फैगासिनो UCC फैगासिनो बे समाव फैब्ला बिटिआर सरकारा माबायदि दा जोंथ' दा मिथिना मोन्दों आरो जिहेतु आसामनि गिबि मन्थ्रियानो फोसावखादों UCC जायोब्लाबो माने ट्राइबेल मानसिफोरनि जेबो खहा जानाय नङा आरो बेयाव ट्राइबेल मानसिफोरनि आयेन कानुनखौ बेयाव सरजाबनाय नङा होननानै बिथाङा जिहेतु बुंखाबाय ओंखायनो जोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया।